सासे बर' सेंग्राया गोमानानै दं। बाक्सा जिल्ला बरपेटा रड चन्दनपुर डिमापुर गामिनि राजेश गयारिया गोमानानै दं। बाक्सा जिल्ला सिमलागुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बरपेटा रड चन्दनपुर डिमापुर गामिनि गपाल गयारिनि फिसाज्ला राजेश गयारिया थांनाय 30 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दं। जायगानि सुबुंफोरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बे गोमानाय सेंग्राखौ बेखि दैमानि दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन होननानै सन्देह खालामदोंमोन, अब्लाबो बेनि जेबो रोखा जायाखै। मानोना दालां सायाव बे गोमानाय सेंग्रानि स्कुटिजों लोगोसे बेनि माखासे सि, सेन्देल, गारि, साबि बायदि बायदिफोरखौ मोननाय जादों। बेराफारसेथिं जाथाय जानाय जायगायाव पुलिस आरो SDRFनि मावथिफोरा नुजाथिनानै नागिरदोंब्लाबो राजेश गयारिखौ मोननाय जायाखै। बे सेंग्राया दासिम बबे जायगायाव माबोरै दं, थैमारखोना माखो, बेनि जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै। सासे बर' सेंग्राया गोमानानै दं। बाक्सा जिल्ला बरपेटा रड चन्दनपुर डिमापुर गामिनि राजेश गयारिया गोमानानै दं। बाक्सा जिल्ला सिमलागुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बरपेटा रड चन्दनपुर डिमापुर गामिनि गपाल गयारिनि फिसाज्ला राजेश गयारिया थांनाय 30 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दं। जायगानि सुबुंफोरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बे गोमानाय सेंग्राखौ बेखि दैमानि दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन होननानै सन्देह खालामदोंमोन, अब्लाबो बेनि जेबो रोखा जायाखै। मानोना दालां सायाव बे गोमानाय सेंग्रानि स्कुटिजों लोगोसे बेनि माखासे सि, सेन्देल, गारि, साबि बायदि बायदिफोरखौ मोननाय जादों। बेराफारसेथिं जाथाय जानाय जायगायाव पुलिस आरो SDRFनि मावथिफोरा नुजाथिनानै नागिरदोंब्लाबो राजेश गयारिखौ मोननाय जायाखै। बे सेंग्राया दासिम बबे जायगायाव माबोरै दं, थैमारखोना माखो, बेनि जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360